फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामाखै मानो सुसुना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना बिथांमोनाथ' आगतिया जेबो इनफरमेसन होआखै दाखालिनि बे कुसुगाव डिभिजननि सिङाव आथियाबारि रेन्जनि सिङाव जानाय जाथाया बर' सुबुंखौसो गावबाय दिनै जोङो सन्देह बिटिआर ओनसोला बर' माहारिखौ फोथांनो थाखाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नङा नामा बर' माहारिनि थाखाय नङा नामा बे सोमोनांथावना मास मोननैसोनि सिगां रुनिखाथायाव दंफां खावनायनि सन्देहआव स्पेसिफिक मोनसे कमिउनिटिनि मानसिफोरखौ बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ रुनिखाथा रेन्जआव हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौनो रायजोफोरा रुनिखाथा फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबनानै हाथियार पर्यन्त बिथांमोना सेनानै लांदोंमोन नाथाय बेयाव थरसेबो गुलि बेराखै दिनै जोङो सन्देह बिटिआर ओनसोला बर' माहारिखौ फोथांनो थाखाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थाखाय नङा नामा बर' माहारिनि थाखाय नङा नामा दाखालिनि बे कुसुगाव डिभिजननि सिङाव आथियाबारि रेन्जनि सिङाव जानाय जाथाया बर' सुबुंखायसो गावबाय नामा दा बिनिफ्राय मा फोरमायनो नागिरदों दा जों बेखायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदि जाथाया जागासिनो दङ बै समनिफ्राय हाग्रा सिफायनाय दंफां दाननाय दंफां खावना लांनाय माखासेखौथ' हमदों नाथाय बिथांमोनखौथ' गावाखै बावैसो सिगां गल्डेन लेंगुर जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि जोबोद गौरब गोग्गानाय जोंनि ओनसोलावसो बेयो मोनो गुबुन ओनसोलाव हयथ' बेखौ गोबाङै मोना दा बे सनालि बान्दर सना गाबनि मोख्रा जायखौ जों गल्डेन लेंगुर होननानै बुङो बेखौबो खावना लांनाय जाथायाव माखासे मानसिखौ खानो हादों नाथाय बिथांमोनखौथ' बिदि केपिटेल पानिशमेन्ट होआखैमोन नाथाय दाखालि 28 जुलाइनि जि जाथाय बियो बिथांखौ जाय मुंख्लं जाबाय बा रुंसारि जाबाय बेखौ बिदि केपिटेल पानिशमेन्ट होनो हानाय जायाखैमोन आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेबायदि हाग्रायाव हाबोबा मानसिखौ गावनायनि अर्डार जुदि दङब्ला फरेस्ट ओनसोलाव थानाय रायजोफोरखौ मानो एलार्ट खालामाखै मानो सुसुना होआखै जे फरेस्टआव हाबोब्ला मानसिखौ गावनाय जायो होनना बिथांमोनाथ' आगतिया जेबो इनफरमेसन होआखै आरो ओरैनो जोंनि ट्राइबेलनि माखासे जनगोष्ठी आरो खायसे जनगोष्ठीया फरेस्ट आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव थानो हानायनि मोन्थाय दङ दा बे हिसाबै बे गावनाय जाथायखौ जोङो निन्दा खालामदों आरो न'खरा जिहेतु गोरिब आरो न'खराव सासेल' फिसाज्ला दङमोन बिथाङा बिसिबो दङमोन उन्दै सासे खुदियाबो दङमोन दा बेखायनो बिसि लोगोसे बिमा बिफा आरो न'खरा सोलिनो हानो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे 1 कौटि रांखान्थि अनसुंथाइ होयो बेखौ जोङो दिनै दाबि खालामो